लोगोफोर, आं माने लोमजाना दं आरोना, एसे प्रब्लेम जादों, लोमजाबाय थादों आरोना। बेनिखायनो आं लोगोफोर भिडिअखौ बानायनो हायाखै आरोना। स' लोगोफोर, आं दिनै ओरैनो जास्ट बानायसाबबाय, नोंथांमोनहा एसे नायसाबलांदो आरोना भिडिअखौ। लोगोफोर, बेखिनियावनो दोनथ'बाय जाबाय दे आंनि दिनैनि भिडिअखौ आरोना। हेलौ लोगोफोर, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि सनजित गयारि इउटुब चेनेलाव बरायना लाग्राय जाबाय। लोगोफोर, आं दिनै नै बेरायनो आरोना, हारसिंनो गोदाव सोराव नै हाग्रा बारियावसो बेरायो आरोना आं, केनेलावसो। नै जायगाया जोबोद समायना आरोना, जोबोद मोजां प्लेस। लोगोफोर, नोंथांमोना नायनो हागोन। नै दंफां लाइफांजों बुंफबनाय। ओरैजाय जाबाय माबा आरोना, नै बिराद बरिया आरोना बे जिरायनो थानो आरोना लोगोफोर जायगाया। नै लोगोफोर, आं दायो नै दुब्लि बारियाव बेरायनो फैदों आरोना। दुब्लि बारियाव नै माबायदि देन्जार खोमसि जाबाय आरोना, मोनाबिलि नालाय खोमसि आरोना। नै ओमफ्राय माबायदि नुदों आरोना। दिनैयो एसे बारहुंखा फैगोन नामाब्रा, अखा बारहुंखा फैनो हागौ बायदि मोनदों आरोना आङो। लोगोफोर, नै बोरैबा जादों आरोना बोथोरा, एकदमबारे खोमसि आरोना बे मुलुग संसारा। वाव लोगोफोर, बेफोरबायदि नुबाथाय लांदां, सिंगेल, हारसिं, रावबो गैया, अमा बैसा बोरैबा मोनो आरोना गोसोखौ। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना। आं ओरैनो जास्ट जानला मानला आरोना, नोंथांमोना एसे नायसाबलाबायदो। लोगोफोर, thank you so much. आङो मोजां भिडिअ लाबोनो नाजागासिनो लोगोफोर, हाथ'वाखै आरोना। नोंथांमोना जेबो टेनसन खालामनाङा, आं नोंथांमोननि थाखाय मोजां मोजां भिडिअ लाना फैबाय थागासिनो दङ। नेनानै थादो नोंथांमोना लोगोफोर बयबो दै।